हेलो एवरीवन आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों फैफिनलायबाय लोगोफोर आंनि बे रुबुका ब्लग इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर दिनै आङो फिसाजोखौ पलिअ दौनो थांनो नागिरदों आरो लोगोफोर नै होनो नायहरलायसिं हैया दुगैबाय ओमफ्राय स्कुलाव हासो नालाय पलिअखौ स्कुलाव दौवो नालाय ओमफ्राय बेग लालायलायदों आरो बेग लानानैसो थाङोनो नै ओमफ्राय नायलांफाबाय थादो लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौबो नै लोगोफोर आं मोनफैबाय माने आङो मैनाखौ लाना स्कुटियाव फैबाय ससेल'सो इसेबां गोजान नंखाया आरोना नै लामाया बेनो ओमफ्राय बेनो स्कुल आरो जोंनि बे 1 नं बरफुख्रिनि एलपि स्कुल दै लोगोफोर बियो बेयावहायनो पलिअखौ दौदों नै दायो नै बेनो जोंहानि आइनि बिजावजालि आरो अंगनबादिनि मास्टार खामानि मावो ओमफ्राय पलिअ दौनायनि डिउटिफोरा बिसोरनो खालामो नालाय ओमफ्राय नै दौहोलांगासिनो सासे फैगासिनो ओमफ्राय दौहोलांगासिनो आरो ओमफ्राय जोंहानि माइनाया माने लोगो लोगोनो दौजायाखै आरो बियो माने दुस्थुना गेलेग्रोना लादो ओमफ्राय बिबैनि स्कुलाव फैदो नालाय ओमफ्राय गेलेग्रोनानै उनावसो दौजायोनो ओमफ्राय खारथिंगासिनो लोगोफोर माने गथ'फोरा बिराद हाल्ला खालामनायखाय आङो माने भइसखौ अफ खालामनानै होबाय आरो नै फैनानैहा दसे जिरायबाय आं ओमफ्राय माइनायाबो बिराद बेग लालायलायना फैनानैहा गेलेयोनो बिनिखाय आं गथ'खौ माने दसे गोबाव माने गेलेनो होबाय आरो ओमफ्राय गथ'फोरालाय आरो मा बुजिनो आरो बिबैया बेयावनो सानफ्रोमबो स्कुलाव फैयो नालाय बिनिखायनो नै माइनाखौ दासो दौखांबाय आरो नै लोगोफोर दायो फिसाजोखौ पलिअ दौहोखांबाय आरो आङो ओमफ्राय न'आव थांनोसै दायो आरो दुकानावसो थांबावनो हनै नायलाय दुकानाव मायाबा जायैनो जि खारलांखादो आंखौ माने दुकानाव जेबो बायना होआ होननानै सानदो माने खारलांसोदो माने स्कुलनि बाउन्ड्रियावनो आरो माने दुकान दङ एखे स्कुलाव फैबाथाय ओमफ्राय बेहा दुकानावसो जानायासो बारा जायो लोगोफोर ओमफ्राय दायो नै मायाबा मोनसे बायना होनोसै लोगोफोर आङो नै ओमफ्राय बे दुकानावहाय जोंनि गामि बे दुकान लाहानावहाय माने बिराद माने सब बुस्थुखौनो मोनो आरो जोंनि जेनेबा न'खर सोलिनायावहाय मा नांगौ माने गोबां बुस्थुखौनो बेयावहाय मोनो आरो ओमफ्राय दुकाननिया आं भिडिअ लानायखाय मालाय मिनिसोदो माने दुकाननिया आंखौ भिडिअ लाजानो बानायमोन माने लानो नाङा होननायमोन ओमफ्राय आंजों लाथाबजाबाय आरो ओमफ्राय बेयावनो जोङो न'आवहाय जि नांगौ जायो बे दुकानावनो फैनानै लाफायो दे लोगोफोर जोङो सादो जानाय लोंनाय मैगं ओमफ्राय गाननाय जोमनाय जिफोरबो ओमफ्राय माने एसे सबखौनो मोनो आरो ओमफ्राय बेयो जोंनि गामिनि माने गेदेर दुकान आरो माने बिनिखायनो आङो भिडिअआवहाय एसे दिन्थिबाय लोगोफोर आं दायो फिसाजोखौ पलिअ दौनानैहा लाबोखांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जोंहा सारा खामानि मावबाय थादों नालाय ओमफ्राय साहा कापसे लोगोनो ओमफ्राय आंबो साहा कापसे लोंनानै लानोसै सारजों ओमफ्राय आरो आंथ' साहाखौनो गारनो हाला माने मा होनना बुंनो साहाखौ गारनो होननानै सानो खिन्थु आं गारनोनो हाया लोगोफोर ओमफ्राय दिनै बिराद सान्दुं गोसा नै लोगोफोर बिराद सान्दुं गोसाखा आरो ओमफ्राय बाहेरावनो थांनो हायै बायदि बिराद सान्दुं गोसा जिफोरखौनो फुङावनो सुनानै लामनायखायसो जाबाय नै दायो आंनि साहा बानायनाया लोगोफोर आं साहाखौ लोंग्रोनानै लानोसै आरो ओमफ्राय साराबो साहा गांदोनो नालाय लोगोफोर नै आं दायो सारनो साहाखौ होबाय ओमफ्राय न'आवनो खामानि मावबाय थानानैहा साहाखौ गांदो होननायखाय बानायना होबाय टाइमालाय जाबाय आरो लोगोफोर दायो 11टा साराय 11टासो जाबाय ओमफ्राय नै आंबो दायो फेनावहायनो दसे मोजां जनानै साहा कापसेखौ लोंना लानोसै होननानै सानबाय आरो साहा कापसेखौबो जनानै मोजां लोंनो मोनाब्ला माने मोजां नाङा आरोना ओरैनोथ' खामानिखौनो मावबाय थानाय जायो नालाय बेनिखाय दसे जनानै आं साहाखौ लोंना लाबाय नै लोगोफोर
लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै हो आरो सोरबाफोर गोदान नायफ्लांदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट बिराद गोनांथिथार आरो आंनि चेनेला ओमफ्राय आसा खालामो आङो बयबो आंनि भिडिअखौ जि इसे आङो रोङो बेखौनो आं भिडिअ खालामनानै आपल'ड खालामनानै होनाय जायो नालाय ओमफ्राय मालायफोरखौ गुबुनफोरखौ माने जेरैबायदि सापर्ट खालामदों ओमफ्राय आंबो माने सापर्ट मोनगोन होननानै आसा खालामनानैनो आङो भिडिअखौ बानायबाय थायो आरो बिनिखायनो लोगोफोर एसेबाबो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर आरो आंनि भिडिअखौ जाय जोबजासिम नायदो बयनिसिमबो थेंक इउ भेरि माच लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दिनै दोनथ'नोसै बाय बाय